लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै आङो ओंख्रि संनाय भिडिअ बानायनो नागिरदों आरो थाइगिर जायो एसे गोबाव जाबाय बेखायनो थाइगिरखौनो दिनै ओंख्रि संसाबनोसै ओमफ्राय जों जाथ'नो नोंथांमोननोबो एसे देखायलांसै आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो थाइगिरखौ दिनै माबायदि संनो लादों बेखौ देखायलांसै आरो थुरि बिदिब्लालाय जागायलांसै। सान्दुं जि गोसानै गिदिंदो गिदिङाखै खर गिदिंनायखौ नों मिथियो माबायदि गिदिङो खरा मारै गिदिङो खरा देखायफिनलाय सिउ होननानै हागोन ना हाया बर'न ओइ ओइथिं लांखाब्रा खनसेयावनो डाइरेक्ट थु बै माबायाव देन्थायाव सुनानै ओइ मानोबा भिडिअआनो एकदम फुल जागोन जाबाय थादोलै आंना माबा दानलाबाबो आयौ मासे थाम्फै थैगोनहाय मानायसो खाथि खलायावहाय थाइगिरखौ बावखांबाय नालाय ओमफ्राय बावनायखाय जानोसै आरोना नै थाइसे हानखांबाय आङो ओमफ्राय मुथुआ थाइनै हानबावगासिनो जोंहा आइमोनाबो जागोननो दि बेनिखायनो हानबावबाय आरोना खैथा हाबावखो थाइनै जाबायलै नांला बाराद्रायबा गोखै जायो। थाइगिरजों नाजों रदबनानै जानोसै खैसिबनो अबे दान्दाखौ लाफिननांसिगोन जि लामगासो मोजांथार थाइगिर आसार खालामनो होनना बुंनाया गैया थाम्फै अरखादों। मालाबा थाइगिर खाजि जानांगोनलै न जायोथ' थाइगिर खाजि मेरला थाइगिरखौ नै आङो लाबोबाय आरोना बारिनिफ्राय लाबोनानै दानना लाबाय नै ओमफ्राय माबा बै थाइगिरनि सिङाव लास्टथाराव सिंथाराव माबा थायो नङा बोरैबा मेनल' थायो नङा बेखौ सोरबा खानायाव लायनो खानाया मोजां जायोनो आंबो मिथिलायलाङा ओमफ्राय आंहाबो लानो लुगैलायदोंमोन आरो ओमफ्राय थाइगिरखौ दाननानै गारबोनानै आङो बारियाव थांफिनलायबाय नै जाहा खाथि खलाखौ बारियावबो बावदोंमोन ओमफ्राय माबाखौ आङो गयखौ नुनानै जानो लुगैलायदों आरो नाथायबा गय गोरलैसोहाय जाया आरो फुंखासो ओमफ्राय आङो बे बारियाव माबासो लायनो थांदों लाइ भाजा एवनोसै थाइगिरजों नाजों रदबनानै लाइजों आलुजों एवनोसै आरो ओमफ्राय खाहैबाय नै आङो लाइआबो बारा गैबाङा गेसेंसो अब्लाबो खाना लांसै आरोना बाराबो नांखाया जाग्राबो बारा गैया साब्रैल'सो थोगोन बियो मेरला जोंनो आग्लायबावगोनसो ओमफ्राय नैबे बे माबायाव बारियावहाय बे नारेंखल बिफाङा बे गुदियाव खाहैबाथाय गिलायलायो आरो आङो आयु दाबायदियाव नारेंखल बिफाङा सिरिना होबा खर'आव नांबा होननानै सानफ्लांबाय थायो ओमफ्राय आङो लाइखौ खाना लाबोनानै सुखांबाय हाखांबाय थाइगिरखौबो हाखांबाय साफानो सुनानै लाजोब्बाय आरो नै ओमफ्राय दा बेखौ आङो दसे खोबनानै दोनथ'नोसै मुथुआबो बाजाराव थांदोंमोन फैथ'वाखै आरो आंबो दुगैयाखै माबासो खालामग्रोनायमोन आरो मैगंफोरखौसो एसे जगार खालामग्रोनायमोन ओमफ्राय जगाराथ' जाजोब्बायानोसै ओमफ्राय नै हिमानसि बिमाया ओंखाम गोजां जादों हिमानसिखौ गामिनि अंगनबादियाव लाङो नालाय दसे ओमफ्रायो एसे टाइमबो जाबोयो नालाय 12टासोसिम जायो ओमफ्राय मैगंफोराबो मोनथ'यैखाय ओंखाम गोजां जाग्रोबाय आरो बियो ओमफ्राय नै जाहा मैगं बिगुरखौ माबाफोराव गारनानै होयो बैदि गयनि गुदिफोराव ओमफ्राय आरो फुलनि गुदिफोराव बिदिनो गारना होयो आरो मोजां जानायनि थाखाय ओमफ्राय दिनै आङो नै बेयाव गारनोसै गयनि गुदियाव ओमफ्राय थाइगिरा नै थाइनैसो दंबावो जोंथ' थाइथामल'सो हानदोंमोन ओमफ्राय माबाया हिमानसि बिमाया माबानोनो आरो आसार खालामनोनो ओमफ्राय हानना लायबावबाय आरो थाइबा जाबाय नै
थोगोन ना थोआ मिथिला ओमफ्राय दा आङो रुमाव हाबफैबाय माबानि थाखाय दख'ना लांनो थाखाय दुगैनोसै आङो रुमाबो जा गुरलाय गुजाय जानानै दंखायो जिफोरखौनो बारा स्र' स्र' जाबना दोनाखै आङो बादुलिहाय बे अनजिया ओमफ्राय दा दख'नाखौबो बबे गांसेखौ गानगोन एकदम दुगैनायाव गाननोखौनो जि बासिगासिनो आरो माबायदि बिदिनोथार आङो बासि माबाबाय थायो दख'नाफोरखौ ओमफ्राय दा माबाखौबो दख'ना गोदानफोरखौबो बहाबा थाङोबाथाय बासिनानै बबेबा गानखानायखौनो गानख्रेबफ्लांबाय थागोन ओमफ्राय गानथारि गोदानैनो बोरायलांगोन बेबायदि जायो आरो आंना जायखौ पसन बेखौनो गानफ्लांबाय थायो ओमफ्राय नै आंहा आलासि जाहैनायाव गाननाय दख'नाखौबो सुनो मोनाखै र' दा उनावहाय सुनोसै आङो दुगैखांबायबो लोगोफोर दुगैनानै नै देलायबाय दुगैनाय मानायफोरखौथ' भिडिअ लाजाया नालाय बेखायनो भिडिअ लानाय जायासै आरो डाइरेक्ट दुगैखांनानै देलायनायखौ एसे लाबाय ओमफ्राय दाना आङो किटसेनाव हाबहैफिनबाय आरो माबाखौ थाइगिरखौ सुनाया सुखादोंमोन अब्लाबो एसे माबाबावबाय आङो दैजों ओमफ्राय नै दाना बेखौ रुना लानोसै बेयावहाय संख्रि एसे हालदै एसे दै होनानै रुसिगोन आरो आङो ओमफ्राय माबायासो गेद्राय जाबाय नामाथाय आंना थाइगिरा जिखिजाया रुनोसै आं बेयावहाय माबाखौ होखायाना थाइगिर बिगाबखौ मालाबा होयो मालाबा होआ नाथायबा आं दिनै होनो सानाखै माथ्र रोसिखौल'सो होगोन आरो माबा बिदैखौल'सो होगोन ओमफ्राय बेयाव दहाय हिमांसि बिमाया माबा एवनायमोन आरो आलु फ्राय एवनायमोन बेयावनो थाव एसे थानायखाय आं थाव माहाय होदेरना पियास एरि सेरनानै मुलाखौ एवग्रोनानै लाबाय मुला नङामोनहाय माबासोमोन लाइसोमोन लाइखौ एवग्रोनानै लाबाय आरो मुथुआबो दाबो मोनफैया बाजाराव थांनाया ओमफ्राय बे मोनफायबासो माबानो हासिगोन आरो थाइगिरखौ संनो हासिगोन ओमफ्राय नै रुनाया आंना ओइयो जाहानिया कुकार खर'आ जि थाब हामा जायो आरो ओमफ्राय बेबो हामा जाबाय बोरैबा फिस गाबबाय थायो ओमफ्राय बोखांना होलायलायनांगौ आरो ओमफ्राय बोखांबासो जासिगोन दे सोलोंनानै लाखानांगौ हिनजावफोरखौल' मोनबाय थाया नालाय मालाबा गावबागाव संना खुरनाबो जानो गोनां जायो ना सायनाबो जानो गोनां जायो बेखायनो सोलोंना लाखानाया मोजां नङा होनबा मुथु नंगौ दा हय होननानै बुंनांगौ रा नोङो हय इस मावजिया माबा मोनामनाय मोनदों ना नाखो आंनोबो थुख्रासे खर'खौ हरबाबो जागोन थाइगिरा जाबाय नै आंना रुनाया आयु गोमोलिंलिं मादि नुदो हाय उखुन्दैजोंनो मोजां नुलाहाय नै केमेराया बोरैबा जाबाय र' एसे हुगारना लानि हुगारखांबाय नै ओमफ्राय आंथ' माबानायावहाय रुनायाव बारा गेर होखायाखैमोन ना दैखौ इसिनि ओंखारबाय आरो रोसिया ओमफ्राय दा आङो बैयाव माबायाव नैबे थाइगिर बिगाबाव आरो एसे दै होबावगोन होबाय नै होना लानानै एसे नाख्रुबना लानोसै आरोना नै जाहोननि माबाया मैगं नाख्रुबग्राया हिमांसि बिमाया मालाय बिशाल मार्केटनिफ्राय बायनानै लाबोदोंमोन बाहायनायानो जाथारा समल'सो ओमफ्राय दा बेखौ आङो नाख्रुबनानै एसे माबा ओंखारहोबावनोसै आरो मा होनगोमोनलाय माबा रस हाय मा मेथाइ गाबखांगासिनो रसखौ ओंखारहोबावबाय ओमफ्राय नै दाना आयु जि टाइटसेनिफ्राय खालामखाबायहाय आङो भिडिअखौ गोदो गोदायनि बायदि मालाय सोरबा दाना नायनो बायो बेबायदि भिडिअ बानायनायखौ नाखौबो फ्राय खालामनानै लाबाय आङो ओमफ्राय बै माबा लाइ एवनायनि बासोना बेखौबो सुहोलांखाबाय आंना बिदिनोखा आरो बासोनफोरखौ सुहोलां संहोलां बिदि खालामखायो नङाबा जमा ओंखारबा आरो सुनोबो हागवा जायो नालाय ओंखायनो सुहोलांबाय थायो आरो नै दाना पियास सेरबाय अनजिया बेयावहाय नै नायाबो फ्राय जाबाय अनजिना गोदो गोदायनि बायदि खिथाफिनदोंहाय लोगोफोर गोदो गोदायफोरनिखौबो एसे बुंफिननांगौना न' आयौ आंखौ सिगाङाव फार्स्ट भिडिअ बानायजेननायाव जागा रायलायनानै मानसिफोरजों बुंहरजासैमोन रायलायनायानो जाथारा भिडिअ बानायस्रानाङा नों होननानै माथो खालामनो न' ओमफ्राय नै माबा आंना खोन्थालायासै आङो बारा बैखिनिखौ नुनायावनो सिनायखायो नालाय बेखायनो इसेबां खोन्थाबाय थायासै
ना आरि होनानै थाइगिर रोसिखौ गोदौ होबाय आरोना ओमफ्रायो आं गोबाव मानि गोदौ होदो खिन्थु आं ससेल' देखायना होनाय जाबाय ओमफ्राय मोनबायबो नै बिराद माबा साखिना नायनायाव गोथावथार मोनजादों ओमफ्राय बे माबायाबो लाइ भाजायाबो थाइगिर माबाजों मिलायखाथारोना रोसिजों आं गोथाव मोनो आरोना जेन'बा मालायफ्रा गोथाव मोनगोन ना मोना मिन्थिया ओमफ्राय नै खामखौबो खुरनानै लाबाय मोतुवा आरो आं माबायाथ' हिमानसि बिमायाथ' दहाय एसे ओंखाम गोजां जाग्रोनायखाय जाथ'ला होनबाय नालाय ओमफ्राय जों सानैदो जानांसिगोन आरो हिमानसि बिफायाबो मालाय न'आव गैखाया नै ओमफ्राय जोहैले थुख्लि गालिया चक्लेटखौ बहा गावनि गेलेग्रायाव सोना लाबोनानै देखायफैबाय थादों आरो जोंनो मोजां मोनथारदो बे गावहा सोना लाबोनो हानायखाय ओमफ्राय आयौ ओमफ्राय दायो जोङो ओंखाम जानायखौ जागायनोसै दिनैनि भिडिअ'आ आंना बेखिनियानो लोगोफोर ओरैनो सिम्पोल जायफोरा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय दे लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै बाय बाय